फरायनांला दा रायजो फरायनांला जाबाय बाब्रे रायजोन हाला आरो आयौ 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 बेलेग मानसिबा दिन्दां जालायसिगौमोन मिथिबायना नोंथांमोनाथ' जि रायनांगौ रायबायहाय आंखौहाय जि रायजानांगौ रायजाबाय आङो बाब्रे बा हेलो एवरीवन मारै दंलायो दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय बेनो जादों जाहैबाय दाख्लै बावैसोथ' बेबायदिनो गोबांथार नोंथांमोना नुबोखाबाय नङा होमबा जोंनि बर' सावथुन मुलुगनि मिथि नार्जारिया बेबायदिनो मिथिंगाजों हाबा जाहैनानै बेबायदिनो थांफिनलायनाय मालायनाय गोबां नुबोदोंमोन ओमफ्राय गोबां सोरबा सोरबा रायदोंबो सोरबा मोजांबो बुंदों सोरनि कमेन्टखौ मा होननो आरोना ओमफ्राय दा आङो निस्सय गावनि चेनेलावनो नुबाय दा मिथिंगा बर' बेजोंनो थांफिननाय नुदों आरो आङो ओमफ्राय दा मोजांनि बाथ्रा जेनेबा जुलियाथ' खेब जाखायो नङा होमबा मानसि हिसाबैहाय जोंहा बेबायदिनो मोनथाम माबाया दंखायो जोनोम जानाय जुलि जानाय थैनाय दा कंग्रेचुलेसन सिस्टारनिसिमबो जायजोंनो हाबा जाबाय बेखौनो लाफिनबाय मोजांनि बाथ्रा माथो खालामनो सोरनिबा खाफालाव बेफोरबायदिबो थाखायो नङा होमबा ओमफ्राय दा मोजां मोनदों आंबो दा बे हिसाबैनो आङो भिडिअ लाबोनो सानदों आरोखि ओमफ्राय नायलांदो लोगोफोर ओमफ्राय नोंसोरबो मा रोखोम मोनदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो खालामहरबानो जाहैबाय आरोखि सालायासो जालायलांला आंना थुमुल बिबार मैथ्रु बिबारजों ओमफ्राय ओरै थालिर मैखुनजों जाना एसे गोब्राब्रा मोनदों आङो दा मिस्थि बिदै लोङाबा जाफिननाय नंला बायदि मोनदों आं अब्ला नायलांदो लोगोफोर दानासै ओमफ्राय गोबाङानो सोंदों आरो कमेन्टआवहाय आं फट' मोनसे आपल'ड होदोंमोन नालाय मैया माथो गारलायबाय होनदोंमोन मारै दिनै सिन्दुर लाफिनखो सोरजों हाबा जाफिनखो बिदि आरो बुहुत गोबां खोथा एक्चुवेलि नोंथांमोना सोरबा जोंनि खुगानिफ्राय खोनादोंमोन जानो जे जों गारलायबाय बिदि होननानै खोनायाखैना अब्ला माने बेलेगनि खोथा खोनानानै बा बेलेगनि भिडिअ नायनानै मानसिखौ जाज खालामनो नाङा आरो बाट दा जि जाबाय बेखौनो सानसै अराय सम मोजाङै थानांगौ आरो अराय सम बोर सारस्रि हरदो माने सौसिलांनो नाजानोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो बिदि रायबाय थानो नांला जोंखौहाय जाबाय बुहुत रायखाबाय नोंसोरो एसे बोरसो हरदो एबार हायोबा ओमफ्राय मोनसे खोथा आरो जोंना दा मा होनो इसिनि खैराबारि गामियावहाय बिदि बर'नि नियम खालामनाय जाथ'वाखै खालामगोन साननैसो उनावहाय जोंहा आरो दा फैसा सैसानि प्रब्लेमबो जानानै दं नालाय एसे फैसाफोरबो जोबजोब्बाय ओंखायनो दा फैसा एसे जमायफिननानै माने एफोर नियम बा पार्टिखौ होनाय जासिगोन आरो ओमफ्राय हाबाथ' जों बिदि गिदिर खुंबाय थाला नामा नांगौबा हाबा गिदिर फैसाखौ जों बेरायनोसै ओरैसो डायलगा अब्ला लोगोफोर नोंथांमोना बयबो गावनि खुगाजोंनो बुंनायखौ नुखाबाय दा मैयाफोर आंबो नुदोंमोन आरो जेनेबा फट' नुदोंमोन आङो सिन्दुर लालायनाय ओमफ्राय आं सानदोंमोन जाहैबाय बेलेगफोरजोंसो अबावबाफोर हाबा जाहैफिनबाय नामा होननानै ओमफ्राय डिटेल्सबोथ' नुनाय जायाखै ओमफ्राय दा निस्सय गावनि चेनेलावनो जोङो नुनो मोनबाय आरोना ओमफ्राय बेबायदिनो गोबां खोथा बुंदों आरो जेनेबा गावनि सायावहाय ओमफ्राय सोरबाबा मोजां कमेन्ट होग्रा सोरबाबा गाज्रि कमेन्ट होग्रा बाट बिदियाथ' बहुद थाखायो ओमफ्राय बेजों लोगोसे दायो फैसा एसे प्रब्लेम जाहैदों दा जायफ्रा मिथिनि हाबा जाहैनो गोसो जाहैनो हागोन आरो जगाजग लानानै ओमफ्राय खुंगोन जाहैदों लास्टनि भिडिअआवहाय होनखादों नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय जानांगौ ओमफ्राय दायो आङो दंग'आव एसे माबा माबि बुस्थु मोनो दै बेयावहाय एसे मोजाङै नायनानै ला ओमफ्राय नायदो नै बे दैयावहाय ओरैबायदि ना मोनोना ओरैबायदि नास्राय बामि मागुरफोरबो मोनो आरोना माजे समाय ओमफ्राय हंनो बेयावहाय माबा खनगासिनो दङ साम' मोनदों साम'आ ना मोनाखै जेखाइ लाबोनांगौमोन ना जेखाइ लाबोबासो मोनगौमोन उनावबो मानसि दंफायो आच्छा ओमफ्राय माजों जागोन साम'खौ जोगोनारजों ना खाख्लौजोंब्रा आच्छा दे बेबायदि आरोना साम'बो खनफैयो नै बेयावहाय ओमफ्राय माजे समाय आंबो ना गावो नैबे औवानि दलां जाहैबाय ओमफ्राय नै बेनो आरो दैया ओरैबायदि ना मोनो बेयावहाय खुसियाबो ओंखारो ओमफ्राय नै बै बिलाइ गोथां नुनायाव नोलो ना मा होनो बेयावहाय ओरैबायदि दाउखि थायो आरो ओमफ्राय दाउखिया फवासेनि बारा जाखायो बै गेदेर जारा गोसोम जारा ओमफ्राय मोनसे गुफुर जारा एसे खम जायो आरो दा बेबायदि आरो ओमफ्राय आंना टसानो गाज्रि जाना दंलाय गावनो सानब्लाबो मोनजायाखै नाखौ दा बर्थमान बायनानैसो जानांगासिनो दं आरोना ओमफ्राय र' बायगोन आं साननैसोनि गेजेराव ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मा रोखोम नांदों कमेन्ट खालामदो ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जास्ट बेखिनियानो आरोना